सासे उन्दै गथ'नि मेगनाव मानि मोदै जानो लोंनो सुगैयै अम्बासि जानांदों गंसे नखरा। नोङो बबाव दङ? दादाखौ आंजोंखौ मानो गालांखो? उन्दै गथ'आ गावनि जोनोमगिरि बिमाखौ मेगनाव मोदै लानानै गाबै गाबै गावनि बिमाखौ न'आव फैफिननो खावलायदों। नोङो बबाव दङ? दादाखौ आंजोंखौ मानो गालांखो? जेरावखि थाङा फैफिन मामि, जोंनो नोंखौ नांगौ। थारैनो गावनि उन्दै गथ'खौ माबोरै गारना थांनो हाखो? सासे फिसाया हालाय हाफाय जादों गावनि फिसाफोरखौ लानानै। फिन आरोबाव सासे हिनजाव खारनायनि जाथाया गोदान नङा, बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथायसो। दिनैनि समाव सासे हौवा आरो हिनजावनि अरायनि सोमोन्दोखौ दान्दिसेयावनो आसखान्दा खालामसै। सानै हौवा आरो हिनजावा मोजां आरो गाज्रि समावबो अराय ज' थानायनि थांखि लानानैसो जुलि जायो। गथ' गथायखौ खाङो गावसोरनि इयुन जिउनि थाखाय। नाथाय आथिखालाव हिनजावा हौवाया हिनजावखौ गारनानै गुबुनजों सोमोन्दो लाखिनाय एबा गावनि आंगोखौ गारनानै गोदान जिउ खांनो लानायखौ नुनो मोनसै। नाथाय गंसे नखरखौ लुखांग्राया सासे आइजोआसो। बे आइजोआनो गैयाब्ला गंसे नखरा थलं थफं आरो फिसाफोराबो आनि थानि जानाङो। बिब्दिनो 10 आगस्टआव सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंआव थांनो होननानै बिखुनजोनो खोन्थाना थांनायनिफ्रायनो सासे आइजोआ गोमादों। चिरां जिल्ला बिजनी फानबारि 1 नं कुसुबिल गामिनि दैमु ब्रह्मआ गोमानानै दं। 13 बोसोर बैसोनि फिसाज्ला आरो 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ नागारनानै बहाबा थांनानै दं। जेरावखि थाया, जायजोंखि थाङा मानो फिसाय आरो नखरनि सोद्रोमाफ्रा फैफिनजानो हास्थायदों। बिखुनजोआ गावनि बिहामजोखौ न'आव फैफिननो गोसो गोरबोजों खावलायहरदों। सोरबाफोर बहाबा नुयोब्ला खौरां हरनो हागोन नैबे जानबुं नं 9387742655 आव। बबाव दङ? दादाखौ आंजोंखौ मानो गालांखो? जेरावखि थाङा फैफिन मामि, जोंनो नोंखौ नांगौ। आफि, नों अबाव दंहैयो? फिसा फिसौ गालांनानै नोङो अबाव थांनानै थाहैखो? नोङो हौवायाबो दाबसे जायगायाव थायो केम्पआव। माना गालांखो? नोंखौ जोङो नांगौ। आफि एथ' अनो दावनो गाननाय जोमनाय गासिबो सुना होयो। उन्दैनिफ्रायनो दाव खालामबोबाय नोंखौ। नों मानो बिदि गालांनांगौ? माखौ दुखु मोननानैसो गारलांखो नोङो? आफि फैफिन, नोङो जेरावखि थाया मानो फैफिन आफि। बबाव दङ? दादाखौ आंजोंखौ मानो गालांखो? जेरावखि थाङा नों फैफिन मामि, जोंनो नोंखौ नांगौ।